गासैबोनि सिगां आं आफा इसोरखौ हामबाय होनसै लोगोसेयै नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै लायो। लोगोसेयै बिफानि सानखौ गोसोखांनानै आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय थाबाय। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय बिफानि बोरासो नोंखौ देरहाहोगोन। जोङो जिबनाव देरहानायखौ मोननो थाखाय बिफानि बोरा जोंनि जिबनाव थानो नांगोन। आरो जोङो दिनै नायगोन माब्रै बिमा आरो बिफाखौ जोङो मान होनो हायो आरो मान होनाय जायो। आरो बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदोङो फै जों खोनासंनि। जोङो थांनाय समाव नायदोंमोन बिमा बिफानि बोसोनखौ लानायानो बिमा बिफाखौ मान होनाय जायो आरो इसोरा बेखौनो हामजायो आरो बेनो जोंखौ देरहाहोगोन। बेनिखायनो जागायजेननाय 28:15 सारियाव बेबादि लिरनाय दङ, फोरबोआ होनबाय नाय आङो नोंजों लोगोसे दं आरो जेरावखि थाङा आङो नोंखौ रैखा खालामगोन। फोरबोआ जाकबनि लागै समाय लादोंमोन मानोना बिफानि बोरा जाकबजों लोगोसे दङमोन। बिनिखायसो फोरबोआ जाकबनि लागै बे समायखौ लादोंमोन। नोङो जेरावखि थाङा मानो आङो नोंखौ रैखा खालामगोन। जोङो जेरावखि थाङा मानो जोङो रैखाथिखौ मोननो लुबैयोब्ला बिमा बिफाखौ जोङो मान होनो नांगोन आरो बेनो जोंखौ रैखा खालामगोन। बेनिखायनो जागायजेननाय 37:3 सारियाव बेबादि लिरदोङो, फोरबोआ जाकबखौ होनदों आङो नोंजों लोगोआव थागोन। बिनिखायनो फोरबोआ जाकबजों लोगोसे थानो थाखाय बियो समाय लादों। मानोना बिफानि बोरा बिजों लोगोसे दङमोन। जोंबो दिनै बिमा बिफाखौ मानियोब्ला बिमा बिफाखौ मान होयोब्ला फोरबोआ जोंजों लोगोसे थागोन आरो जेरावखि थाङा बियो जोंखौ रैखा खालामगोन। जोङो दिनै खोनाबाय। बिनिखायनो ओंखारलांनाय 33:14 सारियाव बेबादि लिरनाय दङ, फोरबोआ होनदों आङो नोंजों लोगोआव थाफागोन आरो नोंखौ देरहाहोगोन। फोरबोआ मसेजों लोगोसे थानानै मसेखौ देरहाहोनो थाखाय समाय लादोंमोन। फोरबोआ मसेखौ होनदों आङो नोंखौ देरहाहोगोन। जों जेरावखि थाङा जेखि मावा जोङो देरहानायखौ मोननो लुबैयोब्ला बिफानि बोरा जोंजों लोगोसे थानो नांगोन। जों दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय इसोरनि बोरासो जोंखौ देरहाहोयो। जोंनि रोंनायजों नङा, जोंनि बोलोजों नङा, आन्थाय इसोरनि बोरजोंसो आरो बिमा बिफाखौ मान होनायनि गेजेरजोंसो जों गासैयावबो जेरावबो देरहानायखौ जोङो मोननो हागोन। बिनिखायनो हुदा बिजाब 20:1 सारियाव बेबादि लिरनाय दङ, फोरबोआ होनबाय नोंसोरो रोनाव गोबांथार नुब्ला दागि, फोरबोआ होनबाय आङो नोंसोरजों लोगोआव थागोन। फोरबोआ समाय लादोंमोन। बियो बुंदोंमोन नोंसोरो रोनाव गोबांथार रोननांग्राफोरखौ नुब्लाबो नोंसोरो दागि, आङो नोंसोरजों लोगोसे थागोन। जोङो गोबां समाव जोंनि जिबनखौ लानानै आथिखालनि जाबाय थानाय जाथायफोरखौ नुथायफोरखौ लानानै जोङो निराशा जायो, जोङो गियो। नाथाय इसोरनि गोथां रावा बुंदों दागि, खोनासं आंनि अनजाग्राफोर, जायहा बिमा बिफाखौ मानियो, बिमा बिफाखौ मान होयो आरो बिफानि बोरा इसोरनि बोरा बेजों लोगोसे दङ। नोङो जेरावखि थाङा नोंहा गिनांगौ गैया। नोङो जेरावखि थाङा नोंखौ रैखा खालामनो थाखाय समाय लादों। नोङो जेरावखि थाङा नोंजों लोगोसे थानो समाय लादों आरो नोङो जेरावखि थाङा नोंखौ देरहाहोनो समाय लादों। आरो इसोरनि गोथां रावा बुंदों दागि। अब्ला जों दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनाबाय जोङो बेसेबां बिमा बिफाखौ मान होनो नांगौ आरो जोङो थांनानै थानाय समाव बेसेबांदि बिमा आरो बिफानि बोरा जोंनि जिबनाव थानो नांगौ। बिनिखायनो फै जों दसे सम डेभिडनि बिसय जोङो सोलोंनि। जेब्ला जोङो 1 सामुएल 19:12-58 सारिखौ फरायो अब्ला जों मोननो हायो बेयाव डेभिडनि बिसय लिरनाय दङ।
बै समाव डेभिडनि बिफाया डेभिडखौ दावहानि फोथाराव थिनहरदोंमोन आरो जेब्लानाखि डेभिडना खोनादों बिनि बिफाया बिखौ दावहानि फोथाराव थिनहरदों अब्लाबोनो बियो बिफानि बोसोनखौ खोनानानै दावहानि फोथाराव थांनो थाखाय बियो गोसो जादोंमोन आरो बिफानि बोसोनखौ लानानै बियो बिदाफोरनि खबरखौ लायनो थाखाय बिफानो खोथा फैनो हानाय बादि बियो दावहानि फोथाराव थांदोंमोन आरो बेबायदियैनो बियो दावहानि फोथाराव थांनानै दावहा नांनो थाखाय थाम-थिम जानायखौ बियो नुदोंमोन। बिनिखायनो 1 सामुएल 17:32 नायोब्ला मोननो हायो आरो बेबायदियैनो फिलिस्टियारि बादानिफ्राय गोजौ गिदिर गलियात वीर दावहा नांनो थाखाय दावहानि फोथाराव ओंखारनानै फैदोंमोन आरो बे इजराइलफोरनि हेंथा दावहा नांनो थाखाय जुजिदोंमोन। बै समाव गलियात वीरनि जुजिनायखौ नुनानै रावबो गलियातनि हेंथा दावहा नांनो थाखाय गोसो जायाखैमोन मानोना बयबो गलियात वीरनि जुजिनायखौ नुनानै गिनाय फैदोंमोन। नाथाय जेब्ला जोङो 1 सामुएल 17:32 फरायो अब्ला जों मोननो हायो दाभिदना राजाखौ होनबाय बरसा गैयै जानो नाङा राजा आङो थांनानै रोन नांगोन। बे समाव रोननि फोथाराव दावहानि फोथाराव राजाजों लोगोसे गासै दावहा नांग्राफ्रा गिनाय मोनदोंमोन आरो बै समाव राजाया निरासा जादोंमोन गोहो गैयै जादोंमोन मानोना रावबो दावहानि फोथाराव ओंखारलांनानै गलियात वीरनि हेंथा दावहा नांनो थाखाय इजराइलफोरनिफ्राय ओंखारनानै फैयाखैमोन। बेनिखायनो राजाया निरासा जादोंमोन गोहो गैयै जादोंमोन आरो गिनाय मोनदोंमोन। बेनिखायनो डेभिडना राजाखौ बुंदोंमोन राजा नोङो गोहो गैयै जानो नाङा आङो दावहानि फोथाराव थांनानै आङो गलियात वीरनि हेंथा दावहा नांगोन। डेभिडना राजानो फिननाय होदोंमोन आरो बेबायदियैनो डेभिडना गलियात वीरनि हेंथा दावहा नांनो थाखाय दावहानि फोथाराव बियो ओंखारलांदोंमोन। जेब्ला जोङो 1 सामुएल 17:46 फरायो अब्ला मोननो हायो डेभिडना गलियातखौ होनबाय आङो दिनै नोंखौ फेजेनगोन आरो बेबायदियैनो डेभिडना गलियात वीरनि खाथियाव थांनानै बियो फोरबोनि नाम लानानै गलियात वीरखौ बुंदोंमोन आङो नोंखौ दिनै फेजेनगोन आरो फोरबोआ दिनै नोंखौ आंनि आखायाव गथायगोन बेबायदि बुंनानै डेभिडना गलियात वीरनि हेंथा जुजिदोंमोन। मानो बियो जुजिखो? मानो डेभिडनालाय दावहानि फोथाराव बे गिनाय मोनाखैमोन? मानोना बिफानि बोरा डेभिडजों लोगोसे दङमोन। इसोरनि बोरा इसोरनि जिउआ बेखौ दैदेनदोंमोन। बेनिखायनो गासै गिनाया बिनिफ्राय गोजान जादोंमोन आरो बियो गोजौ गिदिर गलियात वीरनि हेंथा दावहा नांनो थाखाय बोलो मोनदोंमोन आरो बेबायदियैनो डेभिडना गलियात वीरखौ बियो फेजेननो हादोंमोन। बेनिखायनो 1 सामुएल 17:57 फरायोब्ला मोननो हायो बेबायदियै डेभिडना रोननिफ्राय गलियात वीरनि खर'खौ लानानै फैफिनदोंमोन आरो बेबायदियैनो डेभिडना दावहानि फोथाराव थांनानै गलियात वीरनि हेंथा जुजिनानै आरो फोरबोनि मुङै डेभिडना गलियात वीरखौ फेजेननानै दावहानि फोथारनिफ्राय गलियात वीरनि खर'खौ लानानै बियो राजानो गथायनानै होदोंमोन आरो बेबायदियैनो बै दावहायाव डेभिडना देरहानायखौ मोननो हादोंमोन। अब्ला जों दिनै बे आयदानि गेजेरजों जोङो खोनाबाय डेभिडना दावहानि फोथाराव गलियात वीरखौ फेजेननो हादोंमोन बिफानि बोरा थानायखाय, इसोरनि बोर आरो इसोरनि जिउआ दैदेननायखाय बेखौ देरहासार खालामदोंमोन। बेनिखायनो जोंनि दिनैनि आयदाया बुंदों बिफानि बोरासो नोंखौ देरहाहोगोन। नोङो दिनै फरायनानै गिदिर अफिसार जानो थाखाय नोंनो बिफानि बोरखौ नांगौ। नोङो फरायनानै सासे गियानि मानसि जानो थाखाय नोंनो बिफानि बोरखौ नांगौ
आरो नोङो सासे गिदिर बिजनेसमेन जानो थाखाय, नोङो मोनसे मोजां न'खरखौ खुंनो थाखाय आरो नोङो सान्थि न'खर खुंनो थाखाय बिफानि बोरा नोंनियाव थानो नांगौ। आरो नोङो दिनै संसारनि लुबैनाय, संसारनि हाबिलासखौ फेजेननो थाखाय नोङो फोरबोनि बोरखौ नांगौ, बिफानि बोरखौ नोङो नांगौ। अब्लासो नोङो दिनै संसारनि लुबैनाय हाबिलासखौ नोङो नागारनानै नोङो फैनो हागोन आरो नोङो जिबनाव देरहानायखौ मोनगोन। जों दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय, जायफ्रा बिमा बिफानि बोसोनखौ लायो, बिमा बिफानि बोरा बेनियाव थागोन। आरो बिनि लागै फोरबोआ समाय लादों, नोङो जेरावखि थाङा नोंखौ रैखा खालामगोन। फोरबोआ समाय लादों, नोङो जेरावखि थाङा नोंजों लोगोसे थागोन। फोरबोआ समाय लादों, नोङो जेरावखि थाङा नोंनो देरहानायखौ होगोन। बेनिखायनो फै, जोङो जेरावखि थाङा रैखाथिखौ मोनो, देरहानायखौ मोनो। जों बिमा बिफाखौ जोङो मान होनि आरो बे बोसोरनि बिफाखौ मान होनायनि सानाव जोङो गोरबोजों बिमा आरो बिफाखौ मान होनानै इसोरनि बोर आशीर्बादखौ जोङो नाजावनि। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों, जिसुनि मुङै आमेन।